खुलुमबाय दिनै 8 मे 2024 बुधबार सावरायनाय सोलिगासिनो दङ। बिटिआरनि जौगानायखौ लानानै बर' दैदेनगिरिफोरा थांनाय 2-3-4-5 बोसोरनिफ्राय मिरु सोरखार आरो आसाम सोरखारजों सावरायबोगासिनो दङ। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमनानै बिटिआरआव जौगानाय आरो गोजोन गायसननायनि सायाव आरोबाव सावरायबावदों। आन्ध्र प्रदेशनि विशाखापट्टनमाव आसामनि लखिमपुरनि सासे खान मावनो थांनाय सुबुंखौ थैना थानायावसो मोन्दों। थैनाय खान मावग्रा मावथिनि मुङा जाबाय निपेन कलिता, 46 बोसोर बैसोनि। निपेन कलिताया गुवाहाटीनिफ्राय 29 एप्रिलाव थांनानै 1 मेनिफ्राय विशाखापट्टनमनि बाइसाग रेलबादियाव गोमाना दंमोन, नाथाय जोबथायाव बेनि गोथै सह'खौसो बोखांनो हाबाय। मणिपुराव गोबां अखा हानानै सारअन्थाइ गावनायजों सासे आबादारिया जिउ गोमादों आरो गुबुन सासे आइजोआ आबाद फोथाराव जोखोम जादों। आबादारिया गावनि आबाद फोथाराव खान मावनो थांनाय समाव बे जाथाया जादों आरो गुबुन सासे जोखोम जानाय आइजोआ आबाद फोथाराव दंमोन, बेहायनो बे जाथाया जादों। थैनाय आबादारिनि मुङा जाबाय हुइद्रम नीलाकान्त। बर' खौरांगिरिफोरनि गोग्गाथाव हाबाफारि। बर' खौरांगिरिफोरनि हारि बासियालासे सुबुं अनसायनाय हाबाफारि। देहायारि नोरजिया गावनि न' बांखौ मिथि रोङै सुबुंफोरखौ चिरां जिल्ला बर' खौरांगिरि फोसावग्राफोरा अनसायगासिनो दङ। नंगौ, बाथ्राया थारैनो सैथो। जिथु थांनाय मैयाहाय जोङो सान्थिपुर, चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुरावहाय सासे सुबुंखौ सासे बाजाराव थाग्रा सुबुंखौ जोङो मदद खालामदोंमोन। बयबो नुखादों, खौरां बिजोङावबो जों फोसावना होनाय जादोंमोन। दा बे फोसावखांनायनि उनावहाय जोंनो नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनिफ्राय जोंनो गोबां मानसिफ्रा जोंनो खोन्थाहरदों, काजलगावआवबो बेबायदि सानैसो सुबुंफोर दङ होननानै। खोन्थाहरनाय लेखायैनो जोङो गोनांथार मोनसे खामानि लानानै काजलगावआव फैदोंमोन। जोङो लोगोसेनो गासिबो खौरांगिरिफोर, बर' बिजोंनि खौरांगिरिफोर, जोङो चिरां जिल्लानि फैनानै जोङो सिन्था खालामबाय आरो जोङो बिथांखौ नायबाय। नायनानै नुबाय जोङो नंमारगौ दङ बेहाय, बे काजलगावआव मोनसे अभारब्रिज दङ, बिथाङा बे सिङावनो थायो। ओमफ्राय जोङो नायबाय, बिथांनि हालोदा ओरैबायदि गाज्रिमोन, खानायाबो लावजोबनाय, आसुगुर लावजोबनाय, मोदोमाव गाननाय जि मोजां गैया आरो मिथिबाय जोङो बिथाङा ओंखामखौनो जायानो, ओंखाम जायालासिनो थादों होननायखौ जों मिथि मोनबाय। गोसोआव खोब दुखु मोनदों जोङो नुनानै, आरो जोङो रायज्लायलायनानै बिथांखौ जोंनि धोरोमनिफ्राय जा सहाय खालामनो हायो बेखौ जों खालामदों। बिथांनि गाननाय जि मोजां गैयामोन, बे हिसाबै जोङो बिथांनो गाननाय जि मोजां होबाय। बिथांनो एसे ओंखाम जाहोनाय जाबाय जोङो। आरो बिथांनि जिथु देहा, खानायफ्रा लावजोबनायमोन, बेखौ जोङो सिननानै होबाय। आरो बिथांनि मोदोमाव ओरैबायदि मैलाजों बुंफबनायखौ जोङो थुखैबाय। बिथांखौ मोनसे मोजां थासारियाव बा मोजां माबायाव जोङो लाना फैबाय आरोखि, खालामबाय जोङो। नैबे जायगानि थागिबिफ्रा जोंनो खोन्थानाय बायदिब्ला नैबे जायगायाव बियो गोबाव 5-6 मासनिफ्राय दङनो आरो बेयाव थायो होननानै बुंदों। जों नाजादों आरो जोंनि धोरोमनिफ्राय जा हायो जों सहाय खालामबाय। आरो जों बिथांजोंबो रायज्लायबाय, आरो बिथांजों जों रायज्लायनायाव जे हमदांनो हादों बिथांनि जिथु साननाय बेयो बारा गाज्रि जानाय नङा। बिथाङा बुहुद बुजियोबो, आरो जि खोथा बुङो बेखौ बिथाङा जास्ट खर'आ एसे बेहा प्रब्लेम थानो हागौ। आरो जों बिथांखौ सोंनानै मोनदों, बिथाङा तिनिसुकियानि होनना बुंदों। मा नाम मोनलाय? रन्जन थाथि होनना बुंदों आरोखि, तिनिसुकियानि। ओमफ्राय बेनिफ्राय फैनानै न'खरनि मानसिफोर दं होननानै फोरमायदों। दा तिनिसुकियानिफ्राय थाबायै फैनानैसो नैबेसिम सफैदों होननानैबो खोन्थाना लादों आरोखि जोङो। बिथांनि देहा मोदोमखौ फोसाबनो मोननानै नोंथांमोना माबायदि गोजोननाय मोनदों? निस्सय बहुद गोजोननाय मोनदों। जिथु बेयो मोनसे मानसि हारिनि मोनसे खामानि मावनायनि बाहागो होननानै जों सानो। मानसिनि मोनसे धोरोम बियो। जोङो ओरैनो थानो नाङा। जायखिजाया सुबुंफोरानो गावनि साखाथियाव बेफोरबायदि सुबुंखौ नुयोब्ला जेरै हायो एरै हेफाजाब होनांगौ। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।